Sepak janai dongmोन जतन borok हिसाबै o jaga golangai thanga borok no baglai sinai जों गांगे गुबुन जायगा थांनानै दाबो केम दङ बे जायगानि कायतर बनन बागायसिनाय बुइनो हामजाकमा नरक जायगा बेसेबां फेमिलि रक दं कायतर बनन हामजाकना बुइनो खायरकमा तंखे कायतर बनन खायरौना बुइनो रमा तंखे कायतर बनन रना Genang, oh genang saya, oh kisih-kisih ini oh jaga tersorot di tongkol.